थांनाय 24/10/2001निफ्राय गोमानानै दं। मुङाहाय थेंगोना बसुमतारी आरो नाम मोजाङा जवाहरलाल बसुमतारी। बिला जाहैबाय दाङापारा नियार जनता कलेज। पोस्ट अफिस सेरफांगुरि, पुलिस स्टेशन सेरफांगुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। अन्नानैहाय जुदि मानसिखौ सोरबाफोर हमनानै मोनोब्ला कन्टेक्ट नाम्बारा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव हरबानो जाबाय 8638321965। मोनसेया जाहैबाय 8471881590। मिसिं जानाया नैबेनो फट'आहाय मोनोब्ला बे कन्टेक्ट नाम्बारावहाय आसा खालामो फन खालामगोन होननानै। गोमानाया बेसे गोबावसिम जाखोमोन? गोमानाया दिनैनिफ्राय 24आव गोमादों। गोमानायाहाय दिनैसिम सानब्रै जाबाय। बियो थारमाने गिग्रा जादों मानसियाहाय। गिग्रा जानानैहाय बियो फुङावहाय गिनानै मोनायावहायनो फिसालथेनाव उन्दुहैखादोंमोन गिनानै। ओमफ्राय मोसौ दोनो होननानै थगायनानैहाय फुंनि 8:30आवहाय जा साइकेल लानानै थांदों बे दिननिफ्रायनो फैयाखै। दिनैनिफ्राय दिनै सानब्रैयानो जाबाय। दा नोंथाङा बबे साइडजोंहाय थांदों सन्देह दं? आंनि सन्देहआथ' मोननै दावआव जानानै दं। मोनसे ओरै साहा साइड हाग्राजों थांदों मैनागुरि साइडजों, आरो मोनसेया गोदो गावनि गामि दंमोन सान्थिपुर होननाय, बेवहाय थांदों दाउट आरो बे मोननैजों मोनसे।